खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आरो लोगोसे नोंथांमोननि जि अननाय बेफोरबायदिनो मोनबाय थागोन होननानै आङो आसा खालामबाय। जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। दिनैनि भिडिअआ एक्चुअलि जोबोद इमोशनेल गोनां, जोबोद गोमोनांथाव। सासे आंनि लोगोआ लिरनानै हरदोंमोन आरो बेखौनो आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामलायनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। बे भिडिअआव जोङो मिथिगोन सासे बिफाया माबोरै इमान खस्थ' खालामनानै निजेनि फिसालानि थाखाय जेसेबां हागो जेसेबां बियो जमायनानै गावनि फिसालानि थाखाय मोजांनि थाखाय दोननानै गालाङो आरो बै बिफाखौ बोरायनि टाइमाव बैसो जानायनि समाव फिसालाया गारनानै बेलेग न'आव थाहैयो। बे भिडिअनिफ्राय मिथिगोन सासे हिन्जाव जाय हिन्जावखौ लाबोजेननायनिफ्रायनो जा नांगौ बेखौनो जेसेबां हागो होदो, जेसेबां अननाय नांगौ जि बिदो निजे हानाय बेसादफोरखौ होफैदो आरो जेखौ होफैनो हायाखैबाबो निजेयाबो गोबां दुखु मोनो, जायखौ हिन्जावनि इस्साखौ पुरा खालामनो हायाखै होननानै। आरो बै हिन्जावा बै हौवानि निजेनि हौवानि बेरामनि समाव माबोरै गारनानै हौवाखौ थैनो थाखाय गारनानै थाङोमोन। थौदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। सासे खोब धोनि मानसि दंमोन। बे काहानिया जाबाय राजस्थाननि। एक्चुअलि सिगां बियो उन्दैनिफ्राय खोब गोरिब न'खराव जोनोम जादोंमोन, नाथाय गावनि खस्थ' मेहनत खालामनानै गावहा बहुद धोनि मानसि जादोंमोन। गावनि कम्पानि दोङो, गावनि बिजनेस दोङो आरो बै बिजनेसफोरखौ फिसालाफोरखौ देरहोनानै फिसालाफोरनि आखायाव सब गथायना होनानै बिनि उनाव गावहा न'आवनो थानो होनना साननायसै आरो बिदिनो फिसालाफोराबो मोजाङैनो कम्पानिखौ सालायलांगासिनो दंमोन। न'खरा रुजु रुमु जागासिनो दंमोन, संसारा जेबो माबा गैया, उसुबिदा गैया। नाथाय सानसे ओरैबायदि मोनसे सनि नांफैयो बिसोरनि न'आव। बै मानसिया हराव उन्दुबाय थानायावनो पेरालाइसिस जानानै होयो आरो पेरालाइसिस जानाय लोगो लोगो बियो थाबायनो हायै, उथिनो हायै बिदि जालांबाय। जानो गोनांबा दौनानै होनांगो, बाथरुमाव थांनोबा सोरबा हमथानानै लांनांगोन, नङाबा बेयावनो बिसिनायावनो खालामगोन बेफोरबायदि। दा बिसा सासे रुवाथि दंमोन आरो बै हिन्जावजो 10 दिन 15 दिनसो खोब हौवाखौ माबाबाय, फोथि खालामबाय आरो लोगोसे डक्टरफोरनोबो खोन्थिबाय थाबाय। नाथाय डक्टरफोरा आखाइ दिखांना होदो जे बेफोरबायदि बेरामा थबनो हामा, बियो आरो दा बैसो जानायजों लोगोसे बियो हामथारलाबो जानो हानाय। आरो बे बाथ्राखौ खोनानानै सानसे समाव बै हिन्जावा गथ' गथाय गासैखौबो लानानै गावसानि मोनसे गुबुन जायगायाव न' दंमोन, बै न'आव गासैबो थाङो आरो मिथिखानानै थाङो जे हौवाया जाहाथे बेयाव रानथाबनानै एम्फौ दैजोबनानै बेयावनो थैना थाथों होननानै। आरो बिनि उनाव बै रुवाथिया बे बाथ्राखौ मिथियो। मिथिनानै रुवाथिनि जि रुममोन खोब गोजानावमोन, सानफ्रोमबो फुङावनो फैयो आरो फैनानै सानसेया बै मालिकखौ जि नांगौ बेखौनो एकदम बै गावनि हिन्जावा जि मावोमोन बै गासै खामानिखौनो बै रुवाथिया मुगैयाबासिनो बेफोर खामानिखौ मावोमोन। आरो बिदिनो मावबाय थानानै सप्तासेसो जाबाय। जानायनि उनाव सानसेखालि बे मालिकआ रुवाथिखौ लेंहरबाय खाथियाव, लेंहरनानै बुंबाय, नोंनि रुमालाय अबेयाव होननानै। अब्ला बे खोन्थाबाय 1.5 किल'मिटार जायो बेनिफ्राय। अब्ला बे मालिकआ बुंबाय जे नोंथ' मिथिबायानो आंनि न'खरनि मानसिफोरखौ माबोरै आंखौ थैथो होननानै बेयाव गारनानै थांदो, नाथाय नों आंखौ गोबां हेल्प खालामदो आरो नों जाहाथे आङो जेब्लानो दरखार जायो नोंखौ, अब्लानो जाहाथे आं नोंखौ लेंहरनो हायो
बिनि थाखाय नोङो जोंहानि खाथिनि न'आव भारा लानानै थाफै जि भारा नांगौ आं हरगोन नों सिन्था खालामनाङा जाहाथे आङो हरफोरावबो माब्लाबाफोर उसुबिदा जाबाथाय नोंखौ आङो माने मोननाय बायदि जोंहानावनो थानो हागौमोन नाथाय जोंहानाव थाबा गुबुन सुबुंफोरा गामिनि मानसिफोरा गाज्रि बुंगोन गतिके नोङो जोंहानि खाथिनि न'आव भारा लानानै थाफै आरो बै मालिकनि बाथ्रा खोनानानै बे रुवाथिया बिसोरनि न' खाथियाव थाफैयो भारा लानानै आरो बिदिनो सानफ्रोमबो गावनि जि रुटिन जि खामानि गासैखौबो साफा सुफा खालामनाय माने बिसनायाव लेथ्रा जाजोबना थायो बेफोरखौ साफा खालामनाय मालिकखौ थुखैनाय बेफोरखौ गासै खामानिखौनो बियो मावबाय थानायसै गावनि गोसो मुथै आरो बै मालिकाबो बिनो जि दरमाहा होनो गोनां बै दरमाहाखौ एक्सुअलि बिनि फिसालाया हरबाय थादोंमोन आरो बिदिनो फिसालाया हरबाय थानायखाय बे रुवाथियाबो फैबाय थाबाय नाथाय सानसे बे मालिका सानबाय जे आं मा जिबन मोनखो आङो इमान खस्थ' मावनानै इमान माने दोबो दाहा मावनानै जेसेबां जि खामायदो गासैखौबो हिनजाव आरो गथ' गथायनि थाखाय उरायबाय आरो दिनै आंखौ बिसोरो बेफोरबायदि माने अबस्थायाव गारनानै थांदो बेफोरखौ सानबाय थानायावनो बे रुवाथिया बे मालिकनि खाथियाव फैदोंमोन आरो मालिकनि खाथियाव फैनायाव मालिका बुंबाय बे रुवाथिखौ जे नोङो मोनसे खामानि माव आंखौ माबोरैबाबा नोङो आंखौ बेंकआव लाना थांनो हागोन नामा नों आंखौ बेंकआव थांनायनि मोनसे बेबस्था खालाम आरो बेखौ खोनानानै रुवाथिया अखानायै फुङावनो गारि गंसे भारा खालामना लायो आरो सानैसो मानसि लाबोनानै बेखौ दिखांनानै गारियाव फज'नानै बेंकआव लाना थाङो आरो बै बेंकआव लाना थांनानै बै रुवाथिनि नामाव मोनसे एकाउन्ट खुलिना होयो बै मालिका बेंकनि मेनेजारजों रायज्लायनानै आरो बै मालिकनाव बेयाव 10 लाख थाखा दंमोन बै गासै 10 लाखखौबो बियो बै रुवाथिनियाव ट्रेन्सफार खालामना होयो आरो लोगोसे एसे सना गना माने लकाराव बेंकआव जि दोननो मोनो बेखौ माने बैनि नामाव ट्रेन्सफार खालामजोबना होयो बिनि उनाव बै मालिकाबो रुवाथियाबो न'आव मोनफैयो न'आव मोनफैनानै रुवाथिया बुंबाय मालिकखौ जे नोंथाङालाय मानो बेफोरबायदि मावखो खामानिखौ नोंथांनाव इमान फैसा दोङो नाथाय नोंथाङा डाक्टरनो खोन्थिनांगो ना आंनो बै फैसाखौ ट्रेन्सफार खालामना हरनांगो नोंथांमोना जि दरमाहा हरबाय दोङो बेजोंनो आंहा खोब मोजाङै सोलिलाङो जेबो आंहा माने बारा इस्साबो गैया थार थुपारबो गैया आरो गोनांथिबो गैया बेखिनि रांजों आंहा आरामसे सोलिलाङो इमान बोसोरनिफ्राय नोंथांमोना बेफोरबायदि आंनो दरमाहा होनानै लाखिबाय दोङो बेनो आंनि थाखाय बहुद बिदि बुंनायाव बे मालिका गावा सिगां साननाय बायदिनो बाथ्राखौ बुंबाय जे नोंथ' नुबायानो आङो माबोरै इमान खस्थ' मावनानै आंनि न'खरखौ बानायदोंमोन नाथाय आंनि न'खरानो दिनै आंखौ बेफोरबायदि खालामबाय गतिके बिसोरनो आङो आंनि बै जि थालांनाय बिसोरनि नामाव बेखिनिया थाथोंसै नाथाय बिनि अनगा आङो थाइसेबो बिसोरनो माने हरनो लुगैया आरो बे बाथ्राखौ खोनानानै बै रुवाथिया बे न'निफ्राय ओंखारलाङो मोनाबाय नालाय ओमफ्राय अखानायै बे रुवाथिया एसे गोबाव जानानै फैयो गोबाव जानानै फैनायाव बै मालिका सोङो मा जाखो नोंबो आंखौ माने बेफोरबायदि जोंहानि न'खरनि बायदि गारना थांनो नागिरदों नामा बिदि बुंनायाव रुवाथिया बुंबाय नङा नोंथाङा मानो बेफोरबायदि सानदों आङो नोंथांमोननि थाखाय बेफोरबायदि साननायाबो पाप आङो एक्सुअलि डाक्टर सासेजों रायज्लायहैदोंमोन नोंथांनि बै सिकित्सानि थाखाय आरो नोंथांखौ गाबोनो बेयाव लांनो खोन्थादो एडमिट खालामनो थाखाय नोंथाङा मोजाङैनो बेयाव थाबाथाय थबनो हामगोन गतिके अखानायै फुङावनो बेखौ लाना थाङो हस्पिटालाव मालिकखौ आरो रुवाथियाबो गावाबो थांफायो थांनानै प्राय मास मोनथाम मोनब्रै जायो 5 लाख थाखा खरसा खालामनानै मोजां डाक्टरनो खोन्थिनानै बिनि बेरामखौ हामहोथारो आरो हामहोथारनायनि उनाव बै बिफायाबो जाय फिसालानि बिफा बियो दा अफिसफोराव थांनो हानाय जाबाय सब खामानिखौनो मावनो हानाय जाबाय लासै आरो सानसेखालि बियो
जि अफिसखौ जि कम्पानिखौ बे फिसालानो हेगारनानै होदोंमोन बैनि सिआरआव थांनानै जहैयो आरो जेब्ला फिसालाया मोनहैयो अफिसाव फिसालानि सिगांनो बिफाया मोनहैनानै थायो आरो फिसालाया जेब्ला मोनहैयो बिफाया बिखौ बै न'निफ्राय माने बै रुमनिफ्राय ओंखारलांनो थाखाय खोन्थायो अब्ला फिसालाया जोबोद रिक्वेस्ट खालामो निमाहा बियो नाथाय बिफाया फंसे बै फिसालानि बाथ्रा खोनासङा आरो फिसालाखौ बै अफिसनिफ्राय बै कम्पानिनिफ्राय बहननानै हरो बिनि उनाव जि गावसोरनि न'मोन जि न'आव माने हिन्जाव गथ' गथाय थाहैदोंमोन बै न'खौ माने बिसोरखौ बिना इनफरमेसनैनो गुबुन मानसिनो बै न'खौ फानहरनायनि उनाव बिसोरबो माने दा न' गैला मायाव थानो बै सिगांनि न'आवनो बिसोरो थांफिननो गोनां जायो आरो बै न'आव थांनायाव हौवाया एक्चुअलि फार्स्टआव गोबां माने रायो गोबां बाथ्रा बुङो नाथाय मा खालामनो जोङो हौवा माहारिनि गोसो जोङो जेमान जि माने जोंनि सायाव अत्याचार जाबाबो जोङो निजेनि फिसाला फिसाजो बा निजेनि हिन्जावखौ जेब्लाबो बेफोरबायदि लामायाव हेगारना होनो हाया आरो बिनिखायनो बजबना लानो गोनां जायो नाथाय बे रुवाथिखौ थैजासिम बे बोराया बै मालिका बिनि दरमाहा होगासिनो थानायसै आरो बै 5 लाखआथ' 5 लाख बेयो सिक्रेट हिसाबै न'खरनि मानसिया रावबो मिथिया लासेनो बै माबानावनो रुवाथिनावनो थानायसै माबोरै मोनखो नोंथांमोना स्ट'रिखौ आंनो कमेन्ट बक्सआव लिरहर आरो लोगोसे सानडे आङो सिगांनि भिडिअ'आवबो बुंखादों नोंथांमोनखौ मोनानि 7 बाजिनिफ्राय आङो लाइभआव फैयो आधा घन्टानि थाखाय आरो बै आधा घन्टानि गेजेराव आं नोंथांमोननो मोनसेल' कुवेश्चन सोंगोन बै कुवेश्चननि एन्सारखौ नोंथांमोना होनांगौ आरो बै एन्सार जेसेबां मानसिया होगोन बिनि गेजेराव सासे लाकि उइनारा देरहानो हागोन 500 रां गतिके नोंथांमोना सानडे 7 बाजियाव आंजों जइन जा लाइभआव बे चेनेलावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'आव अब्लासिम नोंथांमोना गासैबो आलो गोजोनै थाथों रंजा खुसियै था गोजोन्थों।